खासियाबारियाव एनडिएनि बिजाथिखौ देरहाहोनो बिसायख'थि फोसावदिं मेल खुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जथायै लोगोआव लाफानानै एनडिएनि बिसायख'थि फोसावदिं मेल खुंदों। दिनैनि बे बिसायख'थि फोसावदिं मेलाव आलासि महरै एमएलए जिरन बसुमतारी बिथांजों लोगोसे इएम रेवरेवा नार्जिहारि बिथां एमएलए प्रदीप बायान एक्स एमएलए बरेन्द्र कुमार मोसाहारि बिथां इउपिपिएल दलनि गाहाय नेतारि राजु नार्जारिमोनहा बाहागो लादों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव एक्स एमएलए बरेन्द्र कुमार मोसाहारिया आरो इउपिपिएल दलनि गाहाय नेतारि राजु नार्जारिया मा बुंदों फै मिथिना लादों। दिनैहाय बे जमदुवार एमसिएलए समस्थियाव जोंना बिजेपि इउपिपिएल एजिपिनि जौथ' भाबै बेहाय नैबे मास गेटारिंखौ खालामनाय जादों। दा उद्देश्यआथ' बेनो जे फैबाय थानाय जेनाखि बिसाथि 1 नं क'क्राझार लकसभा समस्थिनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनायनि बाथ्रा। दा बेखौथ' देरहागोनाथ' खाथांखा बेखौ बयबो मिन्थिखागौ। बेखौ बै फंसे बाथ्राखौनो बारे बारे बुंबाय थानाय जायो। दा जोंनि जेनाखि प्रस्तुति जे जिहेतु देरहानायजोंल'नि उद्देश्यजों जों माने बे केम्पिंफोरखौ खालामाखै जे जों देरहाबाय नालाय एसे गोगोम रोखोमनि एसे गिदिर जेरेखम जोंनि सोरबा बुंदों 2 लाख सोरबा बुंदों 3 लाख जों दा बेफोरखौ लानानै नुयो जे जों न्यूनतम माने 2 लाखनि गोजौआव हयथ' 3 लाखसिमबो सहैनो हागौ। बे रोखोमनि पर्यायाव जों देरहागोन जों बेखौ माने दाथिखै बेखौ बुंनो हायो आरो। कारण जोंनि कार्यकर्ता बा रायजोनि जेनाखि सहारि दिनै रायजोफ्रा स्वेच्छायैनो बुंदों जे व्यक्तिगत जेनाखि बेनिफिट अनसुंथाइ मोननाय अरुणोदय मोननाय सेल्फ हेल्प ग्रुपनि रां मोननाय रायजो राजाफ्रा गाव गावसोरनि स्वीकार खालामदों आरो गोसो खुसियै जों सोंनायाव मिनि खुसि आखाइ थिखांदों। गतिके बेनो फोरमायो जे रायजोफ्रा इतिमध्य गावबा गाव सिद्धान्त लाखाबाय जे इउपिपिएल दलनि ट्रेक्टरावनो भटखौ होगोन। बे बियाबाव बबे दोलोखौ जागोन होननानै बेवहायथ' सोरबा कन्टेस्टआव फैगोन माथो नुहुराखै। बेहाय नांगालनिफ्राय एसे एनै दा मिटिं खालामनायफोरखौ नुदों खिन्थु नांगालनि जेनाखि बर्तमान सक्ति बा बिसोरनि जेनाखि प्रसार अभियान जोंबोथ' एसे एनै आगोलाव जिहेतु बिपिएफआव आंनिसो दंमोन जों बेखौ नुनानै बुंनो हायो जे आगोलनि जेनाखि सक्तिमोन बिपिएफ दलनि बे सक्तिया दा बिपिएफ दलाव अन्तत नैबे एमपि भटखौ देरहाहोनो थाखाय जथेस्थ नङा। कारण बै समाव गिदिर गिदिर बा साननो हनो गोरों गोबां बिपिएफनि सोद्रोमाफ्रानो दा हाग्रामा बिथांजों गैलिया। बिसेसकरि खोनानाय मथे आगोलनि बारग' मन्त्रि चन्द्रन ब्रह्म बिथाङाबो दिनै हाग्रामाजों गैला हयथ' सानसे साननै उनावनो बबेबा दलाव थांनो हागौ बेखिनिखौ मिडियानि दारै मिन्थिनो मोन्दों। दा आंबो दंमोन आरो गोबाङानो दिनैहाय बिथांजों गैलिया। कारण गैयैनि मेन खारनानो बिथांनि जेनाखि गावनि खामानि बिपिएफनि जेनाखि खामानि मावनायनि स्टाइल बे स्टाइला गाव जेखौ सानो सोरखार हाग्रामा महिलारि बिथाङा गाव जेखौ सानो बे हिसाबैसो मावो। आं साननाय एबा सोरबा मावथिफोरनि साननाय बिसोरनि खोथा मथे बा साननाय हनायजों खुनु धरननि सिद्धान्तफोरखौ लानाय जाया। बिनि थाखायनो हयथ' साननो गोरों माखासे गोबां मावथिफ्रा बिथांनिफ्राय नागारनानै फैनाय जायो।